आं दिनै आलायखुंग्रि इउटुब चेनेलाव मोनसे कन्टेन्ट लानानै फैदों लोगोफोर। बे कन्टेन्टआनो जाहैबाय नैबे अपराजिता बिफांखौ आं खिन्थाहरनो सानदों। बे अपराजिता बिफाङा बिराद मुल्यबान। बेखौ फुजायावबो बाहायो। नै बिबारा बिराद समायना निला रंनि बिलाइ, नै बिराद समायना। फुजायाव होबा बेखौ आफा शिब बोराइ बाथौआ बिराद आजावो जाहैदों, प्रसन्न जायो जाहैदों। नै आरो बेखौ अपराजिता बुङो। आरो बेखौ मोसौ खोमाबो बुङो जाहैदों लोगोफोर। नै बेलाय नै मोसौ खोमा जेरै एरै जाहैदों बेयो लोगोफोर। बेखौ मोसौ खोमाबो बुङो। जों हिन्दीयावबो अपराजिता बुङो। ओमफ्राय गुबुन गुबुन रावफ्राव भाषाफोरजों मा मा बुङो बेबा मिन्थिया। ओमफ्राय दा बेखौ आङो खिन्थाहरनायानो जाहैबाय, बयबो जाहाथे फुजायाव होनो हायो आफा शिबनो, आफा श्री कृष्णनो, आइ बिमा लोक्षिनो बिराद प्रसन्न जायोनो बेखौ मोनोबा इसोरा। आरो मोनसे आंनि मिन्थिनाय प्रेक्टिकेल आं खालामनाय लोगोफोर, बिनि बिलाइआ गोबां मुलिबो जायोनो बियो। अनेक रोखोमनि बेमार आदियावबो गायो जाहैदों। माखासे मिन्थिया जोङो। ओमफ्राय नैबे बिलाइखौ मानलु मानला जानाय, खुजलि मानलुनाय, एम्फौ सुमु जोनाय, बेवहाय बेखौ खानानै लोगोफोर, बेखौ खानानै एकदम ओरैहाय सिफ्लेथारनानै बिराद ओरै सिफ्लेदो। सिफ्लेब्रबबाबो जायो एखनबा एम्फौ सुमु बायदिसिना मानलुनाय जाबा। मावनाय दांनाय आरो उन्दैफ्राबो गेलेनायाव मानायाव बिराद एम्फौ सुमु बायोना, गथ'फोरनाव गेलेनायाव मानलु मानला जायोना, बेखौ बेनि अपराजितानि बिलाइखौ ओरै ओरै सिफ्लेनानै जेराव जेराव एम्फौ सुमु मानलुदों जोदों बेफोराव ओरै ओरै फुननानै होयोबा 2-3 मिनिटजोंनो सान्थि जायो लोगोफोर। मान गायो। प्रेक्टिकेलि आंनो खालामबाय लोगोफोर। नोंथांमोनहाबो हास्लाबै समाव, एखनबा समाव डाक्टारनि मुलिफोर लायब्रबनो हायैयाव हथात समाव बेफोरखौ बाहायनो हागोन। बिनि थाखायनो आङो नोंथांमोननो खोन्थाहरनाय जादों। आरो फुजालि जायखौ होनो, बिराद मानलुनाय, एखनबा डाक्टारनि मुलिजोंबो हामबावा। फुजालि सिथर फिसा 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 फुरबा बिराद सिथर जेंगाव जेंगाव जाग्रा, बे फुजालि होननाय बेमारा सम सम जायोना मानसिफोरनाव। बे फुजालियाबो बेखौ बिलाइखौ बिराद बुरजा खानानै, एसेसो खानानै ओरै माबाजों देनांगौ आरो। बेखौ दोखो दोखो देग्लिनांगौ थफि आखाइफोरजों। देग्लिनानै उनग्लिनानै बेखौ मोदोम गंसे जेराव जेराव मानदों बेखौ फुननानै लायोबा गासिबो, जेन'बा 1 घन्टा बेफोरनि गेजेरावनो सान्थि मोनो आरो आराम मोनो। माननायनि थाखाय एखनबा उन्दुनो हायै जायोना मानसिफ्रा। बे फुजालि जायोबा मानसिफ्रा उन्दुनो हायाना। बर'फ्रा बेखौनो माबा
खुजलि जानाय माबा दै सारनाय माबा माबि जानाय होनोना दैयाव फुजा होलायलायोना बे जायोबा आरोखि प्रेक्टिकेलि आंनो खालामबाय आंनावनो जादोंमोन बेजोंनो हामदों आरोखि आंना माने उन्दुनोनो हायामोन आरोखि माननायानो ओमफ्राय आङो बेखौ मिन्थिनानै आङो माबाबाय आङो फुनबाय फुननानै आङो बेखौनो देग्लिनानै मोदोम गंसे फुनबाय आरोखि आङो ओमफ्राय सानसे उन्दुनो हाबाय आरोखि आं माने मानाखिसै दा बेनो लोगोफोर आङो बेखौनो नोंसोरनो बिब' बिनानाव आइ आफा बिदा फंबाय नोंसोराबो उन्दै गथ' थायो गेलेनाय मानाय मानलुयो एम्फौ नांनानै गथ'फ्रा अनेक मानलु खुरलु जायोना बिनि थाखायनो आं खिन्थाहरनो लुबैथारनानै दिनै भिडिअ'आव फैनानै आङो नोंसोरनो फोरमायहरनाय जाबाय लोगोफोर बे बिफांखौ नोंसोरबो गायनानै ला फिथाइ थायो नै बे फिथाइनि बेगरानो बिफां रज'यो नोंसोरबो गायनानै ला लोगोफोर आरो बियो माबालायनो बेखौ गायनानै लायोबा माने सार सुथुरफ्राबो फैनो हायानो लोगोफोर माने बायदिसिना जोंथ' बर'फ्राथ' बांसिन मानिबावोसो भुट प्रेत बायदिसिना माबा हिंसा सुथ्रु बेफोरखौ जों बर'फ्रा बांसिन फोथायबावोसो दा बे बिफाङा जाहैबायनो आइ बिमा दुर्गानि असे माबा रुपनो बियो आइ बिमा दुर्गा बे अपराजितानि बिजौखौ बिबार सुदायैनो ओरै गासिबो बे बिजौखौ ओरै हास'नानै दुर्गा फुजायाव आइ बिमा दुर्गानि मुर्तियाव ओरै होनानै होयोना आइ बिमा दुर्गाया बेजों बिराद खुसि जाहैदों आइ बिमानि दुर्गानि स्वयं रुपनो बियो बे बिबारा बिराद समायना ओमफ्राय सुथुरफ्रा फैनो हायानो जाहैदों लोगोफोर बेखौ न'खराव गायनानै लायोबा नोंसोरबो बे बिफांखौ मोनो जेरावबो मोनो बेखौ बांसिनानो बे हारसा माबा बाङालिफोरनाव थायो दे लोगोफोर बर'फ्रा बेखौ बारा मिन्थिया नालाय गायनानै लाया बर'फ्रा बेखौ माबा बाङालिफोरनाव बांसिन मोनो दे लोगोफोर बे बिफांखौ नोंसोरबो गायनानै ला आंबो गायनानै लादों ओमफ्राय आंथ' बे जिनिसखौ माने सानसेखालि आंनाव बेबायदिनो एम्फौ सुमु माबा टयलेट साफा खालामदोंमोन आरोना आङो बे टयलेट साफा खालामनायाव आंनाव मोदोम गंसे एम्फौ सुमुआ माबानानै मानलुनानै आंनि मोदोमानो आलौजोबदोंमोन आरो बेनि उनाव आं मा खालामगोन मा मागोन मोननानै आङो बेखौ आइ बिमा दुर्गानि महर होननानै बुंबाय नालाय आं बेखौ माबा मोनसे बिसासजों फोथायनायजों आङो बिनि बिलाइखौ ओरै खानानै आङो सिफ्लेनानै बे मोदोम गंसे फुननानै लादोंमोन आरोना फुनोबा गोथां गोथां कालार नाङोनो बिलाय ओमफ्राय बिनि उनावनो आङो 2 मिनिट 3 मिनिटनि उनावनो आराम मोनदों आरो माने मानगानाय माने मोदोम गंसे आलौजोबनायानो आंना बिराद मोजां मोनदों आरो लोगोफोर प्रेक्टिकेलि आं खालामदों लोगोफोर नोंथांमोनहा अननानै भिडिअखौ जोबजासे नायलां आरो नोंथांमोनहा बे बिफांखौ गायनानै ला फुजा होनायावबो सोलियो गासिबो आं आवगायनि माबा भिडिअ सिगांनिफ्रायनो बुंबोखाबायना आरो मा बुंबावनो लोगोफोर आं बेखौ नोंसोरनो खिन्थाहरनाय जाबाय अननानै फोथायनानै लादो आरो एम्फौ सुमु जोयोबा गथ'फोरना आं बिबैसो आरो ना लोगोफोर आं बिबैसो आंना फिसौ दङ आंना माने फिसाजोनि फिसौ फिसालानि फिसौ बिदि दङना आंनाव बिसोरनोबो आङो एम्फौ सुमु गेलेनायफ्राव मानलु मानला सिथर फिसा फिसा जाबाथाय आं बेखौ थाब खानानै आङो फुननानै होयो सिफ्लेनानै ओमफ्राय गथ'फ्रा आराम मोनो आरोखि दा प्रेक्टिकेलि आं खालामनानै मिन्थिनायखाय
आङो बयखौबो बेबादिनो उपकार जाथों होननानै माने बयबो बेखौ होनानै बेखौ माननाय समाव गथ'फोरखौ मानलुनाय समफ्राव फुननानै माने उपकार जाथों, मोजां जाथों बेफोरबायदि साननानै आङो बे अपराजितानि बे माबाखौ आं इउटुब माबा भिडिअनि गेजेरजों आं बिराद रायजो राजाफोरनो खिन्थाहरनो लुबैनानै दंबाय थायोमोन आरोना। बिनि थाखायनो आङो दा दिनै खिन्थाहरनाय जाबाय आरो अननानै नोंथांमोनहा खालामनानै नायनाय। दा आङो भिडिअखौ फोजोबनोसै, बिनि उनाव आं माबाफोर खिन्थाहरबावगोन लोगोफोर। आंनि भिडिअखौ नोंथांमोनहा नायबाय था, अननानै लाइक खालाम, साबस्क्राइब खालाम।